खुलुमबाय डियार ब्रह्म निउसआव नोंथांखौ बरायबाय। फै दिनै फुंबिलिनि गाहाय खौरांफोरखौ मिथिना लानि। गिबि खौराङावनो दङ बिटिसिआ सांग्रांथि आफाद हानि खहा सुफुंनाय आरो खौरांगिरि अनसायखौ गनायथि होबाय। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिआ गासै बड'लेण्ड ओनसोलारि ओनसोलाव खुंथाय आरो सुबुं अनसायखौ बांहोनो थाखाय माखासे गोनांथार थिरांथाफोर लादों। बे थिरांथाया क'क्राझाराव थानाय बिटिसि सेक्रेटारियेटआव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव मावफुं आफादनि जथुमायाव फैयो। काउन्सिलआ बिटिसिनि गाहाय सांग्रांथि आरो मनिटरिं कमिटि दानायनि गनायथि होयो। बे गोदान कमिटिया थगायनाय, घुस लानाय, खुंथायारि गाज्रि खामानि मावनाय आरो सोरखारि मावख'गिरिफोरनि अजदफोरनि सायाव नोजोर लाखिगोन। बिसोरो बिफानफोरखौबो सम बायदियै नाजागोन, जाहाथे गासैबो गोरों आरो रायजोआरि सिबिथाइफोरा थि समाव होजायो। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो दि कमिटिआ आसाम सोरखारनि सांग्रांथि खान्थिखौ मानिगोन आरो काउन्सिलनि खुंथायारि सेटआपखौ बांहोनो मदद खालामगोन। मावफुं आफादा मालगांवआव जायफोर सुबुंफोरनि हालोदआ बिथांमोननि खेबसे रां लानायनि उनावबो गनायथि होदों, पाट्टा रेजिस्टार हा गोनां सुबुंफोरा 7 लाखनिफ्राय 8 लाखसिम मोनगोन आरो खास हा गोनांफोरा 2.5 लाख रां मोननो हागोन। गुबुन मोनसे गिदिर आगान होननानै बिटिसिआ बुङो दि बिटिआरनि थाखाय खामानि मावनाय खौरांगिरिफोरा आसाम सोरखार होनाय बादि अनसाय मुलाम्फा मोनगोन। बिटिसिआ मख'दों दि बे राहाफोरा खुंथायखौ साखोन-सिखोन खालामनाय, खुंथायारि बिबान होनाय आरो ओनसोलारि सुबुंफोरनि जौगाखांनायाव हेफाजाब होनाय। नैथि खौराङावनो दङ आसामनि राज्यसभा एमपि जगेन महना गिबि दाननि सेलारिखौ सिएम रिलिफ फान्डआव दान होदों। आसामनि राज्यसभा एमपि जगेन महना रायजो राजानि मुलाम्फाफोरनि थाखाय बिहोमा होनानै गावनि गिबि दाननि सेलारिखौ गिबि मन्थ्रिनि राहा फान्डआव दान होदों। सनिबारखालि गुवाहाटीआव थानाय गिबि मन्थ्रिनि मावख'आव चेकखौ हिमन्त बिश्व शर्मानो गथायदों। सिगां आसाम सरकाराव मन्थ्रि महरै सिबिथाय होनाय महना बुंदों दि बे बिहोमाखौ गोनांथि जानाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय होनाय जादों। थामथि खौराङावनो दङ गुवाहाटीआव खारखोमानो नाजानाय समाव नंखाय रांनि सन्देह गोनां सुबुङा जोखोम। नंखाय रांनि केसआव हमजानाय सासे दायनिगिरिया गुवाहाटीआव सोंनाय फिननायनि थाखाय लांनाय समाव खारनो नाजानायनि उनाव पुलिसनि एनकाउन्टाराव जोखोम जायो। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरि अजय बिश्वकर्माखौ नंखाय रांनि रेकेटजों सोमोन्दो थानाय जायगाफोरखौ मिथिनो थाखाय लांनाय जादोंमोन। बे समावनो बिथाङा गावनि जिम्मानिफ्राय खारखोमानो नाजादोंमोन आरो पुलिस हान्जाखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबदोंमोन। रिपर्टनि बादिब्ला जेब्ला बियो खारनो नाजाबाय थादोंमोन अब्ला पुलिसफोरा गावनि रैखाथिनि थाखाय गुलि गावदोंमोन। बिथांनि आथिंआव गुलि गावदोंमोन आरो बिथांखौ थाबैनो फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन। पुलिसआ नंखाय रांनि अपारेशनाव लोब्बा थानाय गुबुन सुबुंफोरखौ नागिरनानै आरो बबेनिफ्राय फैखो बेखौ नागिरनो थाखाय गोख्रों नायबिजिरनायखौ जागायदों। बिसोरो आरोबाव गोबां आयेनारि राहा लागासिनो दं। ब्रैथि खौराङावनो दङ गोरोन्थि इन्जेक्सन होनायनि उनाव जिएमसिएइचआ इन्टार्न नार्सखौ होखारबाय। गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालि जिएमसिएइचआ लोमजानाय बेरामिखौ गोरोन्थि इन्जेक्सन होनायनि जाहोनाव सासे इन्टार्न नार्सखौ डिउटिनिफ्राय बोखारदों। देहा फाहामसालिनि मावख'गिरिफोरा फोरमायनाय बादिब्ला बे इन्जेक्सनआ गुबैयै उननि बिसिनायाव थानाय किडनिनि बेरामनि थाखायमोन। बे गलाय-गथाय जाथाया मोनसे मुखुब नाइट शिफ्टनि समाव जादोंमोन जेब्ला नार्सआ थार बेरामिया सोर बेखौ खेबनै नायबिजिराखैमोन। गोरोन्थि मुलि होनायनि उनाव बेरामिया गाज्रि जालांदोंमोन। जिएमसिएइचआ मा जाखो बेखौ नायनो थाखाय मोनसे इसिङारि कमिटि दाफुंदों। देहा फाहामसालिया दाजाबदेरनानै बुंबावो दि इन्टार्न नार्सआ माखासे खामानिफोरखौ मोगा-मोगि जादों आरो नार्सफोरा उफ्रा फोरोंथाय मोनगोन जाहाथे बेबादि जाथाया फिन जाफिननो मोननाय नङा। बाथि खौराङावनो दङ तामुलपुराव सासे हेड कनस्टेबलआ गावखौ गुलि गावना जिउ फोथैना लानायनि सन्देह'। सनिबारखालि तामुलपुर जिल्लानि जिल्ला पुलिस आउटपस्टआव पुलिसनि सासे हेड कनस्टेबलखौ गोथै सह' मोननाय जायो। पुलिसआ सानो बियो गावखौ फोथैना लानाय जानो हागौ। बे जाथाया पुलिस आउटपस्टनि सिङाव जादोंमोन। खौरां मोननायनि उनाव गोजौ थाखोनि पुलिस अफिसारफोरा जाथायथिलियाव सौहैयो आरो बेनि सायाव नायबिजिरनो हमो। गोथै सह'खौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला थैनायनि गुबै जाहोनखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखै आरो नायबिजिरनायनि उनाव आरो पस्टमर्टम रिपर्टनि उनाव जाथायनि जाहोनफोरखौ रोखा खालामगोन। नायबिजिरनाया दासिमबो सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ 19 बोसोर बैसोनि बुथारनाय गोथै सह'खौ क'क्राझार साहा बागानाव मोनदों। खौरां मोननाय बादिब्ला आसामनि क'क्राझार जिल्लानि रानिपुराव सासे 19 बोसोर बैसोनि बेनियाम मुर्मुखौ बुथारनानै साहा बागानाव फबनाय जादोंमोन। बिथांनि गोथै सह'खौ सनिबारखालि क'क्राझार आरो चिरां जिल्लानि मोनसे जाथाय अपारेशनाव मोननाय जादोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला चिरां जिल्लानि रुनिकाटानि सिङाव थानाय खान्थालगुरि गामियाव थानाय बेनियाम मुर्मुआ थांनाय 30 जुनाव गोमानानै दंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला हुल दिबस हाबाफारियाव बाहागो लानायनि मुङाव बिथांखौ आमगुरियाव थांनो थाखाय थगायदोंमोन।
पुलिसा फोरमायनाय बादिब्ला बुथारनाय जाथायनि दायनिगिरि एलभिसआ जानाय सन्देह गोनां सुनील टुडुआ फोरमायनाय बादिब्ला गोथै सहखौ बबेयाव फबनानै दोननाय जादों बेखौ पुलिसनो दिन्थिदोंमोन आरो बेवहायनो बोखांनो हायो। रुनिकाटा पुलिस थानानि मावख'गिरि मनुज नार्जारी बिथाङा बुङो दि गुबै दायनिगिरि एलभिसा मुर्मुआ दासिमबो खारखोमानानै दं आरो बिथांमोनहा बिथांखौ हमनो थाखाय नायबिजिरनायनि राहा लागासिनो दं। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनोदि बे बुथारनाया भुगिनांनाय आरो खारखोमानानै थानाय दायनिगिरिफोरनि बिसिनि गेजेराव मोनसे नंखाय रमान्टिक सोमोन्दोजों सोमोन्दो थानो हागौ, नाथाय पुलिसआ बुङो दि बेनि गुबै जाहोनखौ दासिम रोखा खालामनो हानाय जायाखै। गोथै सहखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जादों आरो बिथांमोनहा दासिमबो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ डिब्रुगड़आव सिखावफोरा 10 लाख रांनि नोगोद रां आरो सना खावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सिनाय मोनै सिखावफोरा सनिबारखालि आसामनि डिब्रुगड़ जिल्लानि खावां गंसे न'निफ्राय 10 लाख रांनिबो बांसिन नोगोद रां आरो सनानि गहेनाफोरखौ खावदोंमोन। बे न'आ पुलिस थाना थाखोनि नोगोरारि आफादनि आफादगिरि बुलान्था माउन्टनि दं। बियो आरो बिथांनि बिसिया खाथिनि गामियाव गोथै देहा सावनो थांदोंमोन जेब्ला बे जाथाया जादोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला सिखावफोरा गाहाय दरजाखौ सिफायनानै सिङाव थाङो आरो गंनै पिस्तल आलमारिखौ नारसिननानै बोखावनो हायो। बिसोरनिफ्राय 50,000 रां नोगोद रां आरो 10 लाख रांनि सनानि गहेनाफोर बोखांनो हायो। पुलिसआ जाथाय जायगायाव फैनानै नायबिजिरनायखौ जागायो। बिसोरो सन्देह गोनां सुबुंफोरखौ सिनायथिनो आरो खावनाय मुवाफोरखौ मोनफिननो थाखाय खामानि मावगासिनो दं। 8थि खौराङाव दङ अस्ट्रेलिया हादोरा दावबायनायनि सिगां गाहाय मन्थ्रि मदिनि हेंथायै अनलाइन जिउ फोजोबनायनि हुमखि होदों। अस्ट्रेलियानि बिबानगिरिफोरा फैगौ सप्तायाव अस्ट्रेलिया दावबायनायनि सिगां गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिखौ थांखिनानै अनलाइन थैनायनि हुमखिखौ नोजोर होनानै नायबिजिरगासिनो दं। रिपर्टफोरा बुङो दि 9 जुलाइआव मार्बल स्टेडियामाव जानो गोनां मेलबर्न मिट्स मदि हारिनि हाबाफारिनि सोमोन्दै फेसबुक पस्टनि कमेन्ट सेक्सनाव बे हुमखिखौ नुनो मोननाय जादों। बे बिबुंथियाव गाहाय मन्थ्रिया गावनि थैनायनि थाखाय अस्ट्रेलिया फैगोन होननानै हुमखि होनाय जादों। बे आयदाखौ थाबैनो अस्ट्रेलिया फेडारेल पुलिस (एएफपि) नो गथायना होनाय जायो। नायबिजिरगिरिफोरा बुङो दि बिसोरो ससियेल मिडिया एनकाउन्टारजों सोमोन्दो थानाय आइपि थंखौ ट्रेक खालामदों आरो माबाफोर आयेनफोरखौ सिफायदों नामा बेखौ नोजोर होगासिनो दं। गाहाय मन्थ्रि मदिआ गावनि गुबुन हादोरफोराव दावबायनायनि थाखाय अस्ट्रेलिया दावबायनो थांगासिनो दं, जेराव बिथाङा गावजों गाव सावरायगोन आरो गोबां रैखाथि सुबुं समाजनि हाबाफारिफोराव बाहागो लागोन। दिनैनि रादाब फरायनाया एसेनोसै। जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार खालाम आरो डियार ब्रह्म चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गाबोन आरोबाव गोदान खौरांजों लोगोसे फिन लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।